check. Halo. Ada konselau, hamba yang ini sin surubai ke mereka kena ada. Wow, mamu sanai membela ayu. Gosekang kita dincibilai jamai, baulang bayi nalai kamali berkau. Gosekang nalai hendak berjaya. Raja sampai kau namai, jamni jerian. Saya kamu sanai dincilang bayi ada. Jamni asar kanti kau dincilanai helang bayi. Check. Kaulai जाबाय कमिटिनिफ्राय मोनसे रिक्वेस्ट फैदों बहाय केमेरा खेबग्राफोर हाबफैदों होनना मिथिनो मोनदों नोंथांमोनखौ अन्नानै बाहेरायाव ओंखारलांफिननो थाखाय खावलायनाय जाबावबाय बहाय फट' भिडिअग्राफि खालामनो फैदों होनना मिथिनो मोनदों नोंथांमोनखौ अन्नानैहाय गुरै खावलायनाय जाबाय बाहेरायाव थानानै खेबहरनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो मोनसे खावलायहरनाय गोबां मानसिया उनावनो नुहुरासै बे जिरायना होदो अन्नानै जिरायना होनो थाखाय खावलायनाय जाबाय उनावनो नुहुरले हनै एक्सट्राफोर दे अन्नानै बयबो जिरायना होदो खावलायनाय जाबाय मा रंजामा बियो मा रंजामा हिराथि रंजामादोंना रंजामानाखै रंजामादों हिराथि उनावनो रंजासिना जिरायनो मोनैखाय दे जों दिरि खालामबाय थाले बे समाव मोसाफैगोन जुबिली ग्रुप डान्स बरफोथार एरियानिफ्राय बे समाव मोसाफैगोन जुबिली ग्रुप डान्स बरफोथार एरियानिफ्राय बिनि उनाव रेडि जाना थागोन उराव ग्रुप डान्स उराव ग्रुपनिफ्राय बे समाव मोसाफैगोन गोबारै आखाइ खबनानै बरायगोन बरफोथार एरियानि बिमाफोरखौहाय जुबिली ग्रुप डान्स मोसानो थाखाय गोबारै आखाइ बयबो एक बार जोरदार तालियां हो जाए अन्नानै जिरायना थानो थाखाय खावलायनाय जाबावबाय गुरैयै उनावनोबो नुहुरनो हानाय बायदि अन्नानैहाय जिरायना थानो थाखाय खावलायनाय जाबाय उननोबो जे नुहुरनो हानाय बायदि